Jima, Jima, Jima. CPM này anh nhiều bây giờ अच्छा này edit edit không làm sao Original ना टुकटे उदालगुरिनि क'क्राझारनि आगैमोन दं इनस्टिटिउसनाव मा दङ माखासे मानि मिथिनो गोनां आं बै मोनसे भिडिअ देखायगोन होनबोखानायमोन आं बेखौ देखायगोन लास्टलि आं बुंबोदोंमोन ना नेक्स्ट भिडिअ देखायगोन भिडिअआ गोलावद्राय जायोबाबो नायनो बायो नालाय थ' लेबफ्राव हाबगोन आं लाइब्रेरि लेब माबायदि फेसिलिटि दङ मा फोरोङो बावहाय लेबखौ देखायगोन आं बेखौहाय फान्डामेन्टेल लेबावहाय मेनलि मा देखायनाय जायो जोंनि फान्डामेन्टेल लेबाव जोंनि बेसिक जितु बिजि होनाय बा माबा केनुला केथेटर जिखुनु बेफोरखौ फोरोङो केथेटरनि आच्छा जेनेबा लांस आरो मोजां जेरै थियरिटिकेलि आरो जोंनि प्रेक्टिकेलि वर्ल्डआ बिराद डिफरेन्ट जेरै जों प्रेक्टिकेलावथ' डाइरेक्ट गावनो आखाइजों खालामना मावो खिन्थु थियरिटिकेलि जितु जों फोरोङो जितु बुकनि हिसाबै जों जेनेबा पार्ट्सफोरखौ मोजां एक्सप्लेनेसन फ्रेशार्स जाया फ्रेशार्स बिसोरथ' मिथिया पार्ट्सफोरनि नाम जितु एक्चुवेल जितु मेडिकेल टार्म बेफोरखौ जेनेबा बेफोराव खिथिनो थाखाय बेटार आन्डारस्टेन्डिं बेटार एक्सप्लेनेसननि थाखाय पार्ट्सफोरखौ बेयाव दांनानै बा खिथिनानै एक्सप्लेन खालामनाय जायो आरो नैबावहाय बेखौ मा होनो डाम्मि बेखौ जोङो डाम्मि होनना बुङो जितु आर्टिफिशियेल जितु माबानि थाखाय इउज खालामो जोङो जेनेबा एक्सप्लेनेसन बा बेटार आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जितु इउज खालामो डाम्मि होनो एक्सपेरिमेन्ट बा जों जितु एक्सपेरिमेन्ट खालामो बेखौ बे डाम्मिनि अन खालामो जितु जेनेबा सापज CPR जितु हार्ट एटेक जितु स्ट्रक जानायफोरखौ बेखेवना आरो ना CPR होनाया फुथुलासोलै बेयो अरिजिनेल साननाङा नायग्राफोर फुथुलासो CPR होनायखौ बहाय फोरोंनाय जायो बेबायदि ओरै दंबावो बेबो नै रबट ओमफ्राय बै हुइल चेयारनाबो रबट आच्छा बेखौ डाम्मि होनो आखाफोराव माबाना नैयाव CPR होनाया नैयाव होयो आरो नैयाव edit खालामनानै बायलांजोबगोनबो नैनि लास्ट रिब्स माने लेफ्ट साइडजोंसो लेफ्टिं पार्टआ जेनेबा नैखिनियाव आरो स्टार्नाम नैबे बेगिंआ स्टार्नाम आच्छा नैनि आरो रिब्स बेयाव रिब्स दङ रिब्स दङ नैयाव होगोन आरो नैबे बेगिंआ बायगोन हार्टखौ टाच जाहैनोबा हार्ट टाच जाहैथारनांगौ बे CPRआ जेनेबा हार्टखौसो कानेक्ट ब्लाडआ CPRआव जाबाय जेब्ला ब्लाडआ हार्टनिफ्राय जेनेबा हार्टआ पाम्प खालामोना ब्लाडखौ पाम्प खालामनो हायाबा जेब्ला थाथ'यो अक्सिजेन माबा मोनसे होनो मायोकार्डियेल इनफ्रेक्शन बा बेफोर कन्डिशनाव जायो आरो मायोकार्डियेल इनफ्रेक्शन बेफोराव आरो थैया साप्लाइ जानो हाया थाथ'यो जितु थैया साप्लाइ जानो हाया आरो हाइपारटेनसनफोरनि कारन अबानिया जोङो CPR होयो बेगिंआ बायथारनांगोन आरो अबासो हार्टआव टाच जाहैगोन अबानिया ब्लाडआ साप्लाइ खालामफिननो हायो आरो खिन्थु आरो CPR जोंबो जायाबा जोंहा मोनसे मेगनेटिक माबा थायो बेयाव दङ जुदि हायाबा आखाइजों जुदि सकआ जायाखैबा डिफिब्रिलेटरा बेखौ सक होयो आरो इलेक्ट्रिक सक जितु होयो बिदिनो होयो आरो आच्छा बावबो लेभेल थायो नामा बेसेबां लेभेल थायो बेयाव लेभेल थायो आरो सकनि बेसेबां पावार इलेक्ट्रिक सक लेभेल मथे होयो आरो नैबे जाहैबाय एनाटमी लेब बे बावबो माखासे दङ स्केलेटल सिस्टेम मानसिनि बडि पार्ट बेयो स्केलेटल बेफोर जाबाय रिब्स बेखौ क्लेभिकल होनो जेनेबा अरिजिनेल ना डुप्लिकेट बे डुप्लिकेट अरिजिनेल नङा बे डुप्लिकेट जेनेबा आर्टिफिशियेल माबानि थाखाय एग्जाम्पल बा उदाहरन देखायनो थाखाय बेखौ लानाय जादों आरो आच्छा बे बुस्थुखौ इउज खालामो प्रेक्टिकेलफोराव बेखौ बाहायो जेनेबा माबा होनायनि थाखाय एग्जाम्पल होनायनि थाखाय बाव मेनलि मा कर्स मा फोरोङो नोंसोर बे लेबाव बे लेबाव जेनेबा एनाटमी एन्ड फिजियोलॉजी होनबोला एनाटमी माने बडिनि अर्गेन जितु जोंहा पार्ट्स दङ सिङाव इन्टारनेल पार्ट्स एक्सटारनेल पार्ट्स आरो फिजियोलॉजी माने बिनि फांसन बे पार्ट्सआ मा मावो सापज हार्टआ एनाटमी बे हार्टआ माने एनाटमी जेनेबा हार्टखौ एनाटमी डेफिनेसन जेनेबा हार्टनि बिखय बुंगोन जेब्ला फिजियोलॉजी होनो अबानि हार्टनि खामानिया मा सापज हार्टनि खामानिया ब्लाड साप्लाइ खालामनाय बडियाव ब्लाड साप्लाइ खालामनाय बे फिजियोलॉजी आरो जेनेबा एनाटमीयाव फरायगोन जोङो अर्गान आरो फिजियोलॉजियाव फरायगोन जोङो बेनि फांसन्सफोरनि थाखाय ना सिनस्रि मा होनोमोनलाय मेडिकेल टार्माव
Spinal cord. Spinal Spinal cord. आच्छा Vertical column. Vertical. Vertical column. Spinal cord को protect खालामो आरो बे. नैबे vertical column जेनेबा नैथिं नार्भजों थाङो जितु बेयाव मेनानो जाबाय बे नार्भखौ protect खालामनाय आरो नार्भखौ protect जि नार्भा जोंनि ब्रेनाव थाङो नैखिनियाव जोंहा spinal cord होननाया दोङो मेन जितु brain stem spinal cord होनो बे दोङो बेयाव बे जुदि बेयाव जोंहा डेमेज जाबाथाय जोंहा पेरालाइज जानायनि 99% चान्सेस दं आरो लोअर बडि पार्ट बा आपार जितु बडि पार्ट मानो होनबा नैबेनि जितु लोअर बडि पार्टनि नैबे नार्भा जाबाय सिद्दा जोंनि ब्रेनजों कानेक्ट दङ आरो मानसिफोरना दा सिनस्रिबायो बबेखिनि जायो गुदियावनो खायसेना सिनस्रि बायनायफ्रा जेनेबा L1 L2 L3 होनना बुङो आरो जों बेखौ सासे फंबाय दंबावो नै बेबो मा मोनलायदोंना डिसिप्लिन प्रेसिडेन्ट आच्छा नैबे जाहैबाय OBG एन्ड पेडियाट्रिक्स लेब नै बहाय मा गथ' गोरलै नुनानै मिथिखाबाय नोंथांमोनानो मा फोरोंनाय जायो बाव बिथांमोननो मा कर्स होनाय जायो नुबायना नोंथांमोना जेवजा टुइन्स नैबे जाबाय मेनलि बहाय फोरोंनाया एसे नुनानै मिथिखाबाय बोरै बे गथ'फोरनि थाखाय जेनेबा बिटारि जितु निउ बर्न बेबि जितु बेसिक जोंनि बेसिक बोरै केयार लानाय जेनेबा नर्मेल जेनेबा खायफा प्रिटार्म बेबि होननाय बेबिस थायो जितु जोंहा दानस'आलासे जोनोम जानाय जेनेबा 40 weeks जों लायो खिन्थु खायफा जेनेबा 28 बिदि प्रिटार्म बेबियाव नैबे रेडियन वार्मार होननायाव दोनो बेबिखौ सेफ आरो वार्म बिनि टेम्पारेचारखौ जायखौ NICU NICU होनना बुङो NICU दङ ना एबर्सननि खोथाबो फैबाय 2 monthsसिम एबर्सन जायो नोंसोर जेनेबा जोङो माने फरायनो मोननाय बायदिबा आरो ना जेनेबा 3rd monthनिफ्राय जेनेबा जुदि बेबिया 3rd month जादोंबा जों बेखौ एबर्सन होननायखौ खालामथारनांगोन आरो वाश आउट खालामो बडिनिफ्राय खिन्थु बिनि सिगाङावबा 1 month बा 2 monthनिखौ जोङो मेडिसिन डक्टर प्रेसक्रिपसन होनाय बायदि मेडिसिनजों जेनेबा माबानो हायो आरो जितु बेखौ वाश आउट खालामनो हायो खिन्थु 3rd monthनिफ्रायबा जों एबर्सनखौ खालामथारनांगौ नैबे मार्डार जाहैबाय जेनेबा बिमा नैबे निउट्रिसन कमिउनिटि निउट्रिसन लेब बावहाय मेनलि मा फोरोङो बेयाव जों कमिउनिटि पस्टिं जितु थाङो जोङो कमिउनिटि गामि आच्छा जितु जोङो जेनेबा इउरिन टेस्ट बा GRPS बा सुगार टेस्टफोरखौ नायो बेसिक ट्रेनिंनिफ्राय बावहाय बेसिक ट्रेनिं बेखौ गामि हाबनानै जेनेबा बे गामि हाबनायाव बे बेग सिङावनो गासै इन्सट्रुमेन्टफोरा थायो आरो नांगौमानिखौ एसेबाबो देखायबाय मोनसे दंबावो लाइब्रेरि मोनसे जाहैबाय कम्पिउटार लेब बेबो जाहैबाय लाइब्रेरि बे जाहैबाय लाइब्रेरि माने डिपार्टमेन्टनि जाबाय ना बे नामफ्रा पेडियाट्रिक्स लिरनाय दं बडि अर्गान फांसननि थाखाय नोंथांमोना नुबाय गोबाङा जोंनि बर' समाजाव बा खायफा सानो माने नार्स माने हिन्जावफ्राल' नार्स जायो नाथाय मेल नार्सफोरबो थायो फिमेलजों लोगोसे मेल हौवाफ्राबो नार्सिं फरायनो हायो आरोना बेबायदि आरो बेल' नङा बिसिनि इनस्टिटिउटआव हटेल मेनेजमेन्टनिबो स्कप दङ नोङो पार्सेन्टेजजों जेबो खोथा गैया आं डिरेक्टर सारजोंबो भिडिअ लानाय दङ बा लागोन बे पार्सेन्टेजनि खोथा गैया नोंथांमोना फैनानै ट्रेनिं लानो हायो प्लेसमेन्ट 5 स्टार हटेलफ्राव मोनगोन आरो आब्रडाव फरेनाव थांनायनिबो स्कप बिसिनाव बिराद दङ आरोना बे जोबोद मोजां मोनदों आं नैबे जाहैबाय कम्पिउटार लेब बयबो मिथिखायो नर्मेलि ना बे लेब कम्पिउटारनि लेक्चार रुम क्लासरुमानो जाहैबाय बेबो क्लासरुम बिसिना गथ'फ्रा नै दंफैयो बेवहाय बिसोरो केन्टिन जाहैबाय बिसिनि माबानि ना बेयो इनस्टिटिउट क्लासनिल'सो जाहैबाय क्लासनि थानायनियाथ' बेलेग थारमाने बिसोरनिया फुङाव ब्रेकफास्ट आरो लान्चआ इनस्टिटिउटआव जायो क्लासआव ओमफ्राय डिनारा हस्टेलाव जायो आरो थिगानो गथ'फोरना नै सरि
जागोन सोरो बर'इलाय बे बर' ग्रुप बिसोरबो उदालगुरिनि आसामनि आसाम हाबा गासिबो आसामनि मोजां ना जानाया मोजां थिग आरो नै इथिंबो नै इथिं लाजि दं नै जोंना आसामनि सेंग्राफोर दं बै ग्रुपाबो जोंनि बै ग्रुपआबो बहुद दङ जोंहा बिनानावफोर दंफैयो लाजिनाङा दे देनां नङाबा बोरै रायनो नोंसोरलाय माबा पेसेन्टफोरखौ रायनांगौ जायोना उदालगुरिनि क'क्राझारनि आगैमोन दं बे नै आगैमोन लोगो मोनबावबाय आरो उदालगुरिनि माखासेया जाखांबाय नोंस्रा उदालगुरिनि आदसा माजबादनि दे मोजां बे जाबाय चेयारमेननि चेम्बार स्टुडेन्टफोरनि थाखाय मेनलि आरो जायफोर भिडिअ लायो बिसोरनि थाखायबो मबाइल फन नट एलाउड इनसाइड द केम्पास दा आङो स्पेसियेलि इनभाइट खायसे आं भिडिअ लानो मोनबाय बावनो एडमिसन कअर्डिनेटर हिसाबै